ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्राबारियावबो जों आवाज सावबाय आवाज सावदों सानै मानसिमोन सासे दा बुंनानै थाबाय दिनै देरासिन जागासिनो थाबाय दाना नैबे समाव बन्द' जानांगौ नांगौ जाखांबायबो जोंजों आं दाख्लै बांगालफोरनि गोरा गाज्रिखौ फिन बरायबाय खनजिथा बर' आं बेदलांमारि अदलागुरि गामिनि पस्ट बदियागुरि PS गसाइगाव जिल्ला क'क्राझार आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन। बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंगायै निमाहा बिनाय जाबाय। आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द' खालामनाय जाबाय। इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन। कुनुदिन लाइन होनाय जानाय नङा लाइन होदों समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा? दा फिसा थुदेराखै नामा? दा लायनाय गैया नामा? दा मानसि गैया नामा? जोंहा दिनै फिसा गिदिर गिदिर दङ फरायनाय दङ जालादि मोनबाय सुबिदा मोनबाय दा लाजिनांगौ दंना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्राबारियावबो जों आवाज सावबाय आवाज सावदों सानै मानसिमोन सासे दा बुंनानै थाबाय दिनै देरासिन जागासिनो थाबाय दाना नैबे समाव बन्द' जानांगौ नांगौ जाखांबायबो जोंजों आं दाख्लै दुलाराय बर' फरायसा आफादा जिथु दाखालि साननैसो सिगां जे सन्जिता बर' बिथांनि जे भाइरेल भिडिअखौ लानानै सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स